गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय समायाब्लाबो सुंद'यैनो आपडेट्स लानानै आरो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों बे आपडेट्सआ अलरेडि ओंखारखाबाय आरो बयबो जोङो मिथिनो मोनखाबाय निउसफोरनि गेजेरजों बा खौरां बिजोंनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि थ्रुयै जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय ना थ' जोंनियाव मोजां मोजां खौरांफोरा ओंखारनानै फैगासिनो दङ जोङो बयबो नेनानै दङमोन आरोना जिथुनिखि जोंहा नैबे जुलाइ दानाव बाजेट दङमोन बेबायदि बाजेटखौ लानानै गोलाव दिन जोंनियाव बेबायदि जेबो आसनि गैया बन्द जाजोबनानै दङमोन ना थ' जोङो बयबो नेनानै दङ फारसेथिं अरुणदयनि राङाबो हाबला बेबायदि बन्द जानानै दं मोनगोन मोना ना गोसोआव गोबांथार सोंलु थ' मामाया फोसावनानै होलांखादोंमोन सिगाङावनो जेरैबायदि माने आगष्टनि 1 तारिखआव नङाबा 2 तारिख बेबायदिनो 3 तारिखहालागै ना बेबायदि फैसाखौहाय होनाय जाहैगोन दा जोङो मोननो थांगासिनो दङ नै जुलाइ दाना जोबनोसै आगष्ट फैनोसै आगष्ट दानखौनो जोङो बयबो नेनानै दङ नङा होमबा ना दा जोङो बयबो मोनगोन जायफोरा मोनाखैमोन बिथांमोनाबो मोननो हागौ ना एबारावहाय दा अरुणदयनि रांबो मोनगोन आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो निजुत बाबु आसनिनिफ्राय लानानै निजुत मयना आसनि बेबायदिनो जोङो सेप्तेम्बर दानाव निजुत मयना आसनिखौ जोङो मोनगोन होननानै मिथिनो मोन्दों लोगोसे निजुत बाबु आसनि ना जोबोद मोजां मोजां खौरांफोरा जोंनियावहाय ओंखारबोगासिनो दङ फारसेथिं जोंहा अरुणदयाथ' थाहैखाबाय दा अरुणदयखौ जोङो बयबो मोननो थांगासिनो दङ दा आङो एसे भिडिअ क्लिप्सबो लागायनानै होनो सानदों मामाया मा फोरमायलांदों थ' जोङो आगष्ट दानावनो मोनगोन दा 3 तारिखआव आराम्भ जासिगोन जाहैदों हबानि गेजेरजों ना दा जियानो हक जोङो नेनानै थानो जोबोद मोजां खौरां दा बयबो मोनसिगोन नाथायबा जोङो बेवहाय दा बेबायदिनो 3,000सो मोनगोन ना 1250 थाखासो मोनगोन जोंनो बेखौ समासो खिन्थासिगोन आरोना दा बिदिब्ला जोंहा बेबायदिनो आरोबाव आपडेट्स दंबावोमोन जिथुनिखि आवगोलावहाय मोनदोंमोन 100 राङाव दालि सेनि संख्रि बायदिसिना ना दा बेबो नैबे आगष्ट दानावनो लागु जानो थांगासिनो दङ आरोना जोबोद मोजां मोजां खौरांफ्रा जोंनियाव ओंखारबोगासिनो दङ रायजोफोर दा बयबो नेनानै दङ बेखौनो मामाया जेरैबायदि बुंलांदोंमोन निस्सय बेबायदिनो मावसिगोन जाहैदों आरो बयबो मिथिनो मोनखायो मामाया जेखौ बुङो बेखौनो मावो ना थ' गोलाव खालामला आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन बयबो मिथिखानाय आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोबाव फिन खेब नोंथांमोनखौ गोसोखांहोनो थाखाय ना थ' मिथिखानायब्लाबो दा जियानो हक आङो गोलाव खालामनो सानाखै रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन जोङो नेनानै थानि उनावहाय बेबायदिनो आरोबाव आपडेट्सफोर फैबावगोन थ' जोंहा गोबांथार आपडेट्स दं बेबायदिनो CM ट्रिपल एनिफ्राय लानानै बायदिसिना रां हाबनाय आसनिफोर दङ ना थ' आपडेट्सफोर मोनोबा लाबोगोन बेबायदिनो थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ एसे शेयार खालामनानै होदो आरोना थ' गोजोन्थों बाय অহা 3 আগষ্টৰ পৰা আমি অৰুণোদয় আঁচনি পুনৰ আৰম্ভ কৰিম সিদিনাখন প্ৰতিখন পঞ্চায়ততে আমি সৰুকৈ এখন সভা অনুষ্ঠিত কৰিম আৰু অৰুণোদয় আঁচনিৰ প্ৰথমটো কিস্তি নতুন চৰকাৰৰ আমি প্ৰদান কৰিম ঠিক তেনেকৈ 6 আৰু 7 আগষ্ট তাৰিখে ইতিমধ্যে আমাৰ কলেজসমূহত নামভৰ্তিৰ প্ৰক্ৰিয়া সম্পূৰ্ণ হৈছে আমি কলেজসমূহত 6 আৰু 7 তাৰিখে নিযুত মইনা আৰু নিযুত বাবু আঁচনিৰ প্ৰপত্ৰ বিতৰণ কৰিম এই প্ৰপত্ৰসমূহ আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ভাগিনসকলে পূৰণ কৰিব আৰু প্ৰপত্ৰসমূহ আমাক নিৰ্ধাৰিত সময়ত উভতাই দিব যাতে আমি সেপ্টেম্বৰ মাহৰ পৰা নিযুত মইনা আৰু নিযুত বাবু আঁচনি ৰাইজক বিশেষকৈ আমাৰ ভাগিনসকলক আমি নিয়মিতভাৱে যাতে দিয়াৰ প্ৰক্ৰিয়া আমি আৰম্ভ কৰিব পাৰো ইয়াৰ লগতে আগষ্ট মাহৰ পৰাই আমি কম মূল্যত যি চাউলৰ লগত চেনি বা দালি যোগান ধৰিছিলো সেই যোগানৰ প্ৰক্ৰিয়াও আমি আগষ্ট মাহত আৰম্ভ কৰিম